Mother me này. Bây giờ nó vào. समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? नहीं. Ay, kenapa? Hai, terus si mama bisa sih kalau kan? Gimana udah belajar saya udah belajar saksi. Oh, beli nama seru. Udah, mana gue mau? Orang tua, bisa tahu ya, barang dan kerja. Mau udah lagi. Lu nggak boleh sandal kok, ha? Harus sandal. Halah, dah. Jangan tersalah. Sama nih ya. Hei. Gue mana nang kau? क्या हो गया Biar ada dulu. आगे तक आगे साला No, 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 no. मुंबई ला मुंबई मुंबई kita itu malah gisi gini mumbay bikin mumbay hamdan dah hamdan झुकेगा नहीं साला. शाबाश बेटा, बहुत बढ़िया. hamdan salah prank phone lah sih mana aman ke Anggur ni bra. mumbay tu dah mumbay dengar dah mumbay Prank kalau main aja prank tu lebih saya. Sampai puro. Puro ni mama jangan mandi over derajat baik mana na. So, आंनि फाइटिंखौ माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव एकदम लिरफावजोबनानै हरदो रायजोफोर खस्थ' खालामनानै दिनै सोलिबायनि फाइटिं खालामनायनिफ्राय ओरैबायदि खस्थ' खालामदों ओमफ्राय बाथरुम सिङाव हाबनानै सोलोंदों आं दिनै दसे माने माबायदि फाइटिं खालामबा मोजां जागोन खिन्थु माबायदि जागोन नोंथांमोनासो मिथिगौ आरो आंथ' मिथिला खिन्थु थ' आरो आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना दाबावदे जुदिहाय नोंथांमोना मोजां मोनदों दे रायजोफोर स' बाय बाय गासैखौबो खुलुमबाय आंनि भिडिअखौ जायफोरा जोबजासिम नायदों बिथांमोननिसिम बाय बाय लाभ इउ अल